खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थांबनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो पेटीएमखौ गावबागावनि मबाइलाव माबोरै खुलियो जायफ्रा खुलिनो रोङा दिनै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै फाइनालि रोंगोन आं बेखौ आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जायफ्रा बेंक एकाउन्ट थानानै नोंथांमोना एटीएम कार्ड थानानै नोंथांमोना पेटीएमखौ खुलिनो रोङा दिनै नोंथांमोना पेटीएमखौ गावबागावनि मबाइलावनो खुलिना लानो हागोन आरो जोङो पेटीएमखौ खुलिबा मा खामानि मावनो हायो बेखौ आं एसे खोन्थालांनि जोङो पेटीएम खुलिबा गावबागावनि बेंक एकाउन्टनिफ्राय जोङो बे पेटीएमजों जोङो गावबागावनि मबाइलजों जोङो रिचार्ज होनो हागोन आरो जोङो फैसाखौ गावबागाव बेंकनिफ्राय गुबुन बेंकआव जोङो ट्रेन्सफार खालामनो हागोन नोंथांमोना इजिलि हागोन नोंथांमोना लाइन बिल बायदिसिना नोंथांमोना टिभि बिलफोरखौबो नोंथांमोना रिचार्ज खालामनो हागोन नोंथांमोना पेटीएम खुलिनानै लायोब्ला पेटीएम खुलिबा जोबोद मोजां जोङो अनलाइन जोङो पेमेन्ट खालामनो हायो नोंथांमोना पेटीएमखौ जायफ्रा खुलिना लानो गोसो हागोन जोङो फनपेखौ माबोरै खुलियो होनब्ला आं नोंथांमोना बे भिडिअखौबो सिगाङावनो होखांबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय भिजिट खालामनानै आं सिगाङावनो नोंथांमोना बे भिडिअखौ खालामनानै गांखाबाय जोङो फनपेखौ माबोरै खुलियो बेखौ आं नोंथांमोनो सिगांनि भिडिअआवनो होखाबाय अब्ला आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन पेटीएमखौ माबोरै खुलियो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला आङो अपेन खालामसै नोंथाङाबो मबाइल गंसे लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना थांनांगोन नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंथांमोना फार्स्टआवनो थांनांगोन प्ले स्ट'र नोंथांमोननि मबाइलाव प्ले स्ट'र थायो नै प्ले स्ट'र बयनिबो मबाइलाव थायो दे प्ले स्ट'रा जायफ्रा मबाइल गिदिर बाहायो नेट सलायो बयनिबो मबाइलाव प्ले स्ट'रा थायो अब्ला आं अपेन खालामबाय बिनिफ्राय नोंथांमोना पेटीएम सार्च खालामबानो जाबाय पेटीएम सार्च खालामदो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना इनस्टलाव थुदो डाउनलड खालामदो बिनिफ्राय बियो नोंथांमोनाव डाउनलड जाबाथाय नोंथांमोना अपेन खालामबानो जाबाय अब्ला आं फारसेनिफ्राय खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना डाटाखौ अन खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय बिनिफ्राय बियो इनस्टल जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना अपेनाव थुनानै होबानो जाबाय अपेन अपसन नुगोन बेयाव थुनानै होदो अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय नोंथाङा मबाइल नाम्बार होदो बेयाव टिक मार्क होदो टिक मार्कआ अट'मेटिकबो जायो सोरनाबा जायाबो बिनिफ्राय आं मबाइल नाम्बारखौ थाब थाब थुनोसै बिनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय नैबे गायाव थुबानो जाबाय बेयाव नोंथांमोना टिक मार्क गैयाब्ला नोंथांमोना बेखौ टिक मार्क होनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ प्रसेस सिकिउरलि बेयाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय एलावआव खनसे थुदो एलावआव खनसे थुदो एलाव अनलि अइलाव थुदो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव अटिपि नाम्बार फैगोन बेयाव अटिपि नाम्बारखौ होनांगौ मेसेजआव अब्ला आं मेसेजआव थांनोसै आंनि अटिपि नाम्बारा नैबे 215756 बेखौ आं होनांगौ 215756 बिनिफ्राय बेयाव थुबानो जाबाय प्रसेस सिकिउरलियाव थुनानै होदो फाइनालि बियो गेवबाय नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि बेंकखौ बेयाव एड खालामनांगौ नोंथाङा नोंथांनि बेंकखौ एड खालामनो थाखाय नोंथाङा नैबे प्रफाइलाव थुनानै होबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय एड इउर बेंक एकाउन्टआव नोंथाङा खनसे थुदो बिनिफ्राय डाइरेक्ट नोंथांनाव बेफोरबायदि पेज गेवगोन आं बैखौ दहाय देखायनाया बेयाव डिएक्टिभ खालामना दोन्दोंमोन आङो बिनि थाखाय बेफोरबायदि गेवदों बिनिफ्राय नोंथांनि बेंकआ मा बेयाव सायख'बानो जाबाय स्टेट बा स्टेट एलाहाबाद बा एलाहाबाद नोंथाङा बेयाव सायख'नो हागोन बेयाव सार्च खालामनोबो हायो नोंथांमोना नोंथांनि बेंकआ मा लिरनानै नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनो हायो बिनिफ्राय आंना दा स्टेट बेंक नालाय बेयाव एसबिआइ दंखायो नै बेखौ खनसे थुनानै होबाय बिनिफ्राय बेयाव एक्टिभ बानायनांगोन आं बेखौ आंना अब्ला नै इउआर एसबिआइ अलरेडि साक्सेसफुल गायो जाखानाय बिनिफ्राय दा गोबां मानसिया बेयाव माने फैसा चेक खालामनायफ्राव फिन होयो आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय चेक बेलेन्स थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि फिन होनांगौ जायो एसबिआइ ना 6था होनांगोन दे 1 2 3 4 5 6था होनांगोन बेयाव 6था डिजिट होनांगोन बिनिफ्राय बे इउपिआइ पिनखौ माबोरै होयो होनोब्ला जोंनो एटिएम कार्ड नांगौ एटिएम कार्ड थाबासो जोङो पेटीएमखौ खुलिनो हायो बिनिफ्राय आंना एटिएम कार्ड दंखायो नालाय बिनिफ्राय आं खुलिबाय बिनिफ्राय बिनि पिनखौबो होबाय बिनिफ्राय बेयाव रं थुबाय थाबा ओंखारनाय नङा फैसाबो सोजानाय नङा बे फैसाखौ सोनासो जोङो होनांगौ बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि माबोरै जोङो बे एटिएम नाम्बारखौ होनानै जोङो खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय क्रिएट निउ इउपिआइ पिन बेयाव खनसे थुदो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव नोंथांनि बे एटिएम कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय
बेयाव आं नोंथांमोननो खोन्थानि बे नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथांमोना नैबे नाम्बारखौ लास्टनिखौ होबानो जाबाय नैबे लास्टनिखौ बे लास्टनि 6थानिफ्राय होबानो जाबाय 1 2 3 4 5 6 नै 17 निफ्राय होबानो जाबाय बे 17 निफ्राय आरो 6था होबानो जाबाय लास्टनिफ्राय नै 17 निफ्राय बे 47 सिम होबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय 1 2 3 4 5 6 बेयाव 6था नांगौ नालाय नैबे 17 निफ्राय होबानो जाबाय लास्टनिफ्राय अब्लासो गेवगोन नैबे 178647 निफ्राय होबानो जाबाय अब्लासो गेवलांगोन बियो बिनिफ्राय नैबेयाव दङ नायबानो जाबाय एक्सपायार जानाय नोंथांनि बे एटिएम कार्डआ एक्सपायार जागोन बेखौ नोंथाङा होबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि एक्सपायार जानायखौ एक्सपायार जानायाबो नै खाथियावनो थाखाजोबो नै नायबानो जाबाय 18 नैयाव नायबानो जाबाय 18 नङा सरि 10 दङ 21 दङ ओमफ्राय 0926 बेखौ होबानो जाबाय 0926 खौ होबानो जाबाय एक्सपायार जानाया बेखौ होदो नोंथांनि एटिएम कार्डआ बेसेबांल' थांगोन आरो बिनिफ्राय एक्सपायार जागोन बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय प्रसिडआव थुनानै होबानो जाबाय अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै बेयाव आं थुनानै होनोसै नायबानो जाबाय 17 फैगोन आं 8647 मायावबासो थांबाय 8647 बिनिफ्राय एक्सपायार जानायखौ होबानो जाबाय एक्सपायार जानाया नैबेयाव दङ नायबानो जाबाय 0926 बिनिफ्राय बेयाव दङ प्रसिड बेखौ खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय अट'मेटिक बिनिफ्राय राइटआव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि बे पिनखौ थुनानै होबानो जाबाय नोंथाङा मा पिन दोनो बेखौ थुनानै होबानो जाबाय अब्ला आं जिखुनु थुनोसै बेयाव बिनिफ्राय आरो कनफार्म थुनांगोन नोंथाङा बेखौनो सेम टु सेम फैसा सोबाथाय बे पिनखौ थुनांगोन अब्लासो जोंनिया फैसाया हाबगोन अब्ला जाबाय बिनिफ्राय आं दा फैसाबो चेक खालामनो हासिगोन बे पिनखौ थुनानै बिनिफ्राय आं खोन्थाथ'ला फैसाखौ चेक खालामनानै फैसा गैया लासिं सिं जायो बेनो लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जायफ्रा रोङामोन पेटिएम खुलिनो बेफोरबायदि खुलिबानो जाबाय पेटिएमआ इजिसो खुलिनो हायोब्ला बिनिफ्राय जोङो बेयाव मा ओंखारगोन मा मोनगोन होनना बुङोब्ला जों बेयाव रिसार्ज सोनो हागोन गोबां जोङो मबाइल रिसार्ज जोङो फैसा ट्रेन्सफार खालामनो हागोन नै बेंकफोरजों जोङो फैसा ट्रेन्सफारबो खालामनो हागोन बेयाव सोर सोनाय सिगाङाव सोरनो सोनाय बेफोर गासैबो बेयाव हिस्टरि जानानै थाजोबगोन बेखौ दाननो हाया बिनिफ्राय बेयाव रिसार्जफोर सोनो हागोन जोङो मबाइल रिसार्ज नोंथांमोना जेबो टेनसन लानो गोनां गैया जायफ्रा पेटिएम खुलिनो गोसो नोंथांमोनाव एटिएम कार्ड थानाया जोबोद इम्परटेन्ट एटिएम कार्डखौ नोंथांमोना बानायनानै ला अब्लासो नोंथांमोना पेटिएमखौ खुलिनो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोना बेखौनो शेयार खालामनानै होनाय जाबाय बे मबाइल आंनि नङा गुबुननिसो बेनिफ्राय आं गुबुननि मबाइलखौ लानानै बानायनांगौ जाबाय आंनि मबाइलजों आं दा केमेरा रेकर्ड खालामगासिनो दं बिनिफ्राय जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै